होलाबायजोबनांगौ ओरै ओरै खालामनानै स्र' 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 खालामना होनांगौ। माखै खोलिलाजोबखो इदियानोथ' खद जायो। हेलौ लोगोफोर, आंनि दादु सरगियारि ब्लगाव फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय आरो दिनैनि भिडिअआ माबादि जायो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। हेलौ लोगोफोर, जोंहा दिनै एख' गैया आरो माने नासो एवबाय दोङो। आं दा माने न'नि दाउखौ मासे होख्लायनोसै। न'नि दाउखौ मासे होख्लायना होनोसै आं। इसोरनि दाउखौ बखिनो हायो एसे। मबाइला आंना गोलैनानै डिसप्ले थांजोब्बाय। मबाइला गोलैना डिसप्ले थांजोब्बाय। मबाइला डिसप्ले थांबाय? मबाइला गोलैना डिसप्ले थांजोब्बायलै। दाउफोरनो आदार होनाय। इयाव मा एवबावदो ना? दाउ गोदानाया फेफे फुफे भेरुवा नेगासिनो दाउखौबो। मोदोमदो भेर'? खावलायनोसै भेर' ना? जानायानो जानाय। सादो लोगोआ लकेल दाउखौ होख्लायनोसै जों दा साफानो। खाराय दंबाय खोमालै। थावखौ होग्रा मानो? आखाइ हमना थाबाय था। बुरजा खालै थावा। गोजोमलायनाय नांगौ। होजोब होबाव थावा। नांगोन दे। ओइ लकेल दाउखौ नांगौ, थावखौ नांगौ। होलै फुलि। थाव बुरजा नङाबा खद जाया। होलाबायजोबनांगौ ओरै ओरै खालामनानै स्र' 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 खालामना होनांगौ। माखै खोलिलाजोबखो इदियानोथ' खद जायो। गोजां बोथोरखाय बाहेरायावनो आरो लोगोफोर संनाया जानिया। जा लोगोआ संगासिनो। सारला जोबना हो मस्लाफोरा। इसुङाबो बोराय जाना दं, न' सेफायनानै इसुं गैजा जाना दंलै। न' बोरायफोरावनो सङो। दा माने सानाव माने बाहेरायावनो अर सायख'थ' संदो आरो। हरावबो सङो अर सायख'थ'। मेजेम जादोंना? जाखावजोबलायनोसै। बा फेन्टास्टिक टेस्टि। नों आरो बेदरबा मानो मिनिस्लु जाबाय थायो? औ, बेदर गैयाबा एकदम खुगाया गोलाव जाना थायो। बरिया जानांगौ। एरनांगौ। जाबाय दे, खोबना होदो। लागाव गोमो जालायदो। कमप्लिट जागोन ना? दै होनांगौ एसे लावदैखौ। आंनिया खुदैया गजोब्बायानो खिन्थु हाथारला आं। जाबाय। ओंखामफोरा खुरखादोसो आंनो, होख्लायखानोसै आङो। आलु खारै ना? आलु खारैजों ना। बेनिफ्राय लकेल दाउ। गोथाव जाना जायाखै एसे? बरिया जादों। टेस्टि। होख्लायलायनोसै। लाबो बाथोना। बिदिसो मोनजाबाय थानांगौ लकेल दाउफोरजों। ओंख्रि होलै बाथोनजों। दे। नों जाथ'वा? जानोसै। बेसेबा टेस्टि जाखादो, बास्रावलायनाय। टेस्टआनो बास्रावलायदो। लकेल दाउनि खदा मानो बास्रावलै?
Jauh ada betul lah. Kacau sekali nama. Ini, gak bisa boleh. Mana gua? Ada yang sih. Nah, ada nih. Aldı. Aldı. Gak usah nggak kalau usah kadar. Nih ini apa sana? So नोंथांमोना दिनै भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसेनो कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों